दिनै 11:20 जोंनि डिमासा समाजनि खुसिदांया श्री प्रफुल्ल हाफिला बदिनी दामरा गाखा लांगाय हजाय डिस्ट्रिक्टहा गोबांनि दुखु नांसिसियाबा गाराव जेबो हामि दंबाहा डिमासा जादिनि दुखु हाजिखे बायजि हाथाना ससिबो थांदादा खाइसुहिबा बो डिमासा समाजनि खुसि दांदादा बो दिन ससिहा बो आटसु ऑल डिमासा स्टूडेंट यूनियननि एडवाइजर जाहि दंबा ओदेहे दिनै बो दामरा गाखा ओदेहे बो आनसारो गिनी गालांदु ओदेहे नवराजिक सौसी बो हामि दंबाहा नरेंद्र मोदी भारतनि प्राइम मिनिस्टर जों ससिबो ग्रहण हिबा ओदेहे बो हामि दंबाहा क्रिपजां मिलि दंबा दुखु नांसिसि बो क्रिप के हाइगेर ही दिनै बो दामरा गाखा